खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ क्लिप देखायनो नागिरदों ओमफ्राय आं बे भिडिअ क्लिप देखायनायनि उनावहाय नोंथांमोनजों आङो डिटेल रायलायगोन दिनै बारग' सरि माबा दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा मोनसे गोजोनथाव बाथ्रा बुंदों रुजु दैमारि सारखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ ससे होग्रोनोसै बेनि उनाव आङो नोंथांमोनजों रायलायगोन फै नागिरनो नागिरदों जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' एनडिपिनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायलायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन लोगोफोर भिडिअखौ नुबाय नोंथांमोना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ होनदों जे थांनाय समफोरावहाय जालांनाय समफोराव जे एनडिपिफोरनि जेनाखि सेक्रेटारिखौ लानानै जेनाखि बिथांमोना नखर आसाम जोंनि इण्डियानि जेनाखि हम मिनिस्टार नखरमोनजों माने रायलायदोंमोन जेन' रजनिफोरजों लोगोसे जेलाव जोबथेनानै थानाय गासैबो सोद्रोमाफोरखौ हगारनायनि दा दुखुनांथाव बाथ्रा माने नै दा इलेक्सन डिक्लेयार होनाय लोगो लोगो एबा दिनै इलेक्सन डिक्लेयारखौ होगोन दा बिनि उनाव जेनाखि जेरैबायदि रजनिफोरनि सायाव खामानि मावनांगौमोन बेखौ थाथ'नो गोनां जाबाय नाथाय बिथाङा खोथा होदोंखि बिथांमोनहा इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोनहा रजन दैमारिनि सायाव खामानिखौ मावफिनगोन आरो रजन दैमारिजों लोगोसे जेलाव जोबथेनानै जानाय जेसेबां हाइ केडारफोर आरो रजन दैमारिजों लोगोसे थाफानाय बेसेबां केडारफोर दङ बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनानै बिथांमोनखौ फैबाय थानाय जेनाखि बिटिआर इलेक्सन बेहाय बिथांमोनखौ माने गेलेनो मोननाय बायदि सुबिदाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों मानोना बिथांमोना बिनि थाखाय खामानिखौ मावगोन होननानै दिनै प्रतिश्रुति होदों दा मिथियो आरोना बिथांमोनहा बे बाथ्राखौहाय बुंनाया सोरनि मोन्दांथियाव माबायदि खिन्थु रजन दैमारिखौ उदां खालामनांगौआ बयनिबो दायथ' आरो बेनिखायनो आं हास्थायो जे रजन दैमारिमोन बे दिनै जांख्रिखांनायनि खाथियावसो दिनै बर'आ नैबे स्टेजाव सफैनो हादों नङाब्ला मोनसे समावनो जोंनि बर' हारिफ्रा गासिबो एसामिस जालांजोब्बायमोन जों बेखौ बुंनो हालामोन जोंनि बर'फ्रा गासिबो सारि मेख्ला बायदिसिना गानग्रा जालांजोबसिगौमोन नाथाय दिनै बिथांमोननि बायदि दावहारुफोरनि थाखायसो दावहारु बिर जोहोलावफोरनि थाखायसो जोंनि बर'फ्रा दिनै उदां जाबाय नैबे स्टेजाव जों फैनो हाबाय दा बेनिखायनो आंबो आसा खालामदों कि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा रजन दैमारिखौ उदां खालामनायनि खामानिखौ मावगोन गोख्रोङै मावगोन आरो आं खुलुमनानै बुंगोन सारखौ जेन' अननानै थाबैनो रजन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनानै बेखौबो इलेक्सनाव पार्टिसिपेट खालामहोनानै रायजोनि थाखाय खामानि मावनो सुजुग होगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो आंहा बिसास दङ बेनिखायनो आं खावलायबाय जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ जेन' थाबैनो इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो बे खामानिखौ जेन' मावो आरो उदां अख्राङाव फैनानै रायजो राजाफोरखौ सिबिनो रायजो राजाखौ अनसायनो खामानिखौ होयो मानोना दिनैसिमबो गोबां बर' रायजो राजाफ्रा रजन दैमारिखौ आसा खालामनानै दं बिथांनि मावनाय बिथांनि जानायखौ नायनो लुबैनानै दङ नेनानै दङ थ' बिनिखायनो बिथाङा जुदि जेलनिफ्राय गनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव मोनसे परिबेस फैगोन बेखौ आं मिजिंथिदों ज' बेनिखायनो आं खावलायगोन गोरबो बिखानिफ्राय रजन दैमारि सारखौ थाबैनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा उदां खालामनानै होयो जेन' इलेक्सननि खाथियावल' जेन' बुङा जेन' थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनानै बिथांखौ जे रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो सुबिदा होयो बेखौ आं आंनि गोरबो बिखानिफ्राय आं बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ खावलायदों आंहा बिसास दङ प्रमद बर'नि सायाव बिथाङा आं मानि थाखाय बिसास दं होनना बुङोबा बिथाङा मोनसे समाव बर' जेनाखि बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आरो गोलाव सम मावबोदों स' बिथांनि जाथिनि सेन्टिमेन्ट दङ सिङाव थादोंबाबो बिथाङा माखासे खामानिखौ मावनो हायाखैब्लाबो बिथाङा सेन्टिमेन्ट दङ बेनिखायनो आंहा बिसास दङ प्रमद बर' सारा जेरैबाबो उदां अख्राङाव लाबोनानै समाजनि खामानि रायजोनि खामानि मावनो सुबिदा होगोन होननानै आं मिजिंथिदों स' दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय थेंक इउ